जाम्बा साया बियो बोरमा बिजिया नुवाखै न'नियावसो गोदोर सिगांथिं फिसा नुवाखै जाम्बा आं दाख्लैसो बिखौ 10 खान लाखांबाय लोमजानायाव जाम्बा सायालै माखै गिदिर नोंलाय आं दंना थाफ्लिया रेडि जाबायना आं सुनोसैमोन आइला मिलायलाय बुथारसिगोनलै आंखौ नोंसोरो आइला आइ अबाव थांखो हाब मा लोमजानाय मोनखोब्रा माइरिबो आयु जा लोमजाखाबायलै मैया बोरमा बेदर जानायसो मायबासो मोनजाफ्लांबाय नामाब्रा माब्रै लोमजालायखो आयु गैलालै सयथिबो थैगोनसो आयु जा लोमजाखादों हाव हावनो आयदै बे आयाबा अबाव थांलायखोलै आइलै लोमजाबायलै मैया बोरमा बेदर जाना लोमजाबायसोलै आइलै लोमजाजोबदोंलै अबाव थांखोलै खोनाना खोनायाखैब्रा मानसियालाय आइलै अबाव थांखोब्रा मानसियालाय एथ' लोमजानायाव आइदै सिंथिं साजोबथारबाय आइदै आयु बांबुला मा जाखो माखो गाखोबाय थादों जाम्बा बायदि ना आइ खर' सर' खिथु मोदोम सोदोम गुदुं मोनजोबथारबायलै आइलै लोमजादोंलै मैया बोरमा बेदर जानानै माइबासो मोनजाफ्लांबाय खोनालै गुदुं मोनजोबथारबायलै खिथु खर' मेलेम गासिबो दुंजोबथारबाय सारायाव दै गुदुङाव फुदुंनाय बायदि गुदुं मोनजोबथारबायलै जालालै डाक्टर लिंहरदोलै नङाबा थैथारनोसै नै आङो माइरिबो नै गैलालै बिमानि बाथ्राखौथ' फंसेबो लाखायामोन दिनै मा जाखो दा दा लोमजाबायना आं नोंखौ जानो थांनो होनखादोंमोन ना बोरमाखौ जामारदिसो नोंसोरो सल' बायलायनाय जादों नोंसोरो खोथाखौनो मानियानो नोंखौ दानो फैगोनसो आं लोमजादोंसो दा नोङो सल' दालाय मा जानांगौ जाखो डाक्टराबो फैगोना फैया गथ'खौ दानो मानजि मारसिगोनसोदां आइलै गुदुं गरम मोनजोबथारबायलै आइलै थैसिगोनलै आइलै आङो बे थेबगाङाबा न'आव दंना गैया जाखो र' फन खालामनि आं बिनिनो बेखौनो डाक्टर लिंहरनो नांसिगोन आं हेल' सोरमोनबा नै आं बांबुला बिमा बुंदों नै थैदो दानाबा बांबुला बिमासो जाबावबाय साला बे मबाइल गंसेखौ गाखुमारसिगोनलां साला रावबो सिख्लाफोरनि रं नाम्बार जाफैमारथाराब्रा साला आंलाय सानदोंमोन सोरबा राजखुंग्रियानो कल हरथारबाय र' आंनो रं नाम्बार जाथारबाय नै नोमफा खर'आ सोरबासो मामोन मादै नै थेबगां थाबनो डाक्टर सासे नागिरना लाबनाय नै बांबुलाया मैया बोरमा बेदर जानानै जोबोर लोमजागासिनो दं माबा खिथौ खर' साजोबदोनो दै गुदुङाव फुदुंनाय बायदि बेनिखायनो नों माबारै सासे डाक्टर नागिरनानै लाबदो जागोन दे मादै टेनसन खालामना नोङो आं नै दानो लाना थांगासिनो एकदम दे थेबगां गोबाव दा खालामसै थै सुवाद मबाइल नोंखौ लानायनिस्लाय लायैआनो साबसिनलाय मालाब्रा नोंखौ लानालाय थै दाबा डाक्टरखौबा बबाव मोननांगौ जाखो बोरमा जानानैसो जादोंबाथ' बोरमानिसो डाक्टर लांनांगोन नोङाबाथ' मानसिनि डाक्टराथ' हानाय नङालै बोरमा जानानै जादों माने बोरमानि डाक्टर लांनांगोन बेखौथ' बुजिबाय र' बोरमा डाक्टरखौबा अबाव नागिरना मोनलायगोन बेसो जादों जारलाया थैबाय दानाबा रखरा नै दानो थाबलाङाबा आरो जारलासो दं मैयानि बेदरा जा गोथावखामोन मोनजाबावनायबा हामगौमोनहाय बिसिनि सायावनो जा गोथाव मोनखादोंमोन आं जाबावनोसो लुगैसोदों नै पेटिंआलाय माथो बेयावसो हारसिंनो जिरायखोमानानै दोनगासिनो मा सानखोमाबाय थादों नोंलाय जाम्बि बायदिनो हारसिंनो दा सोरबा गोसथोनायखौ सानखोमायाखैथ' मिथिद्र' नोंसोरखौ एसे थोर जाम्बा आंना गोसथोनाय गैया फाग्लालाय आंहा गोसथोनायानो गैफेरा मा बेसे गोबाव जालायलांखो गोदोनिफ्रायनो गोसथोनायानो गैफेरथारा आंनिया जाम्बा बखिनायखौनो गारनो थाङा जाम्बाया होदोलै बेखौ थोर फाग्लि आंलाय नोंखौलाय माथो गोसथोनाय दङ होननासो खोनाथारदों थगायथारदों बे आंखौ साला मोखाङाव नायनानै सिनायखायोब्रा जोंफोरा गोसथोनाय थानायखौ माइरिबो थोर फाग्ला नोंफा नोङो
जाम्बा मोखां नायना सिनाय नामा सोरखौ सिनायफेरनाय नोंलाय जाम्बा जाम्बा बुंनायखौनो गारनो थाङा आरो जफैलायबावबायसो नों आं खाथियाव जाम्बा जाम्बानो थोर फाग्लि जबालाय मा जानो आं नोंनियाव माबा मोनसे सोंनो फैदोंमोनलै माने बांबुलाया लोमजाना दंनोलै मैया बोरमा बेदर जानानै बेनिफ्राय बोरमा डाक्टरखौसो अबेयाव मोनो होनना सोंनो फैदोंमोनलै दानो लांथारनांगौलै बिमाया फन हरदोंमोन थोर फाग्ला मा बोरमा डाक्टर नागिरलाबायखो नोंलाय जाम्बा मानसिनि लोमजानायाव सोरबा बोरमा डाक्टर लांग्रो नामा सोरबा जाम्बा थोर जाम्बि नों एखौ मिथिथारालै नों एखौ मिथिया जाम्बि खोन्थादर' नोङो बबाव थायो बोरमा डाक्टरा जाम्बिलाय देरफुनाय सिख्ला बिमा बिफानि सायाव जानाय अबावथो मिथिनो नोंलाय जाम्बि थोर फाग्ला अबाव मोननो नागिरना लायखो नोङो जाम्बा मिथिया अबाव मोनो आङो डाक्टरबो नङा आरो मिथियाबो अबाव मोनो जाम्बा जाम्बानो जोंहा बोरमाबो लोमजाफेराखै लयला गुरसाला सेसलै गोथाङै थैबायलै दिनै थेबगाङा जावख्लाब जाजोब्बायसो रखरा जानाय नंला थांनांसिगोन र'लै नोंखौ मालाबा एकदम चान्स लानानैसो जावगोन आं र' आंखौ नों दिनै जावदोना फाग्ला फाग्लानो मा मा बुंफैयो मा हाथा गरमसो खर'नि तारफोरासो दोंथामसो जबाय खोना फाग्लाना दे गाबनांला बांबुला डाक्टर फैसिगोन बियो डाक्टर लिंहरबाय आं जाम्बा जाम्बानि गाबबाय थागोन बेयाव आं नोंखौ बुंखाथारदोंमोन थांनाङा होननानै बादा होबाबो बाथ्राखौनो लाया दासो गाबबाय थादोंना नोङो र' डाक्टर फैसिगोन धोर्ज हम दसे आइलै मा मा लिंहरदोंलै डाक्टरा आथारलालै साजोबथारबायलै मा मा लिंहरदोंलै आइलै साजोबथारबायलै आइलै खर'आनो गावनो बायदि साथारबायलै नै गावथारसैलै आइदैलै आइदै आइदै आइदैलै आइदै र' धोर्ज हम आबा धोर्ज हम नै थेबगाङा डाक्टर लाबगासिनो बियो डाक्टर लाबनो थिनखादोंमोन आं बिखौ दानो लाबगोन होनदोंमोन बियो लाबगासिनो बियो मादै नों होननाय बिदि डाक्टरखौ लाबबायमोनलै आङो मादै बिनो डाक्टरा जोबोर गोरोंखालै दसेनो हामखायो सुग्रुंसिग्रा बिजिबाबो आरो मुलिबाबो जाग्रा हामखायो बिया बिनिखायनो बेखौनो लाबबाय आं मादै औ दे डाक्टर नायना होनाय नै बांबुलाया खर' सानाया थानो हालानो साखावजोब्बायनो खर'फोरानो मा जाखो मा माखोथाय मैया बोरमा जानानै माबा लोमजानायसो जाबायनो मायबासो मोनजाफ्लांखो ना माखो दे मोजाङै नायना होदो डाक्टर बाबु आं नै दैलायनि र' नोंसोरनो जागोन दे दसेनो हामगोन बियो टेनसन खालामनाङालै आं दंना नैबे डाक्टर बाबु थासान्दियाव नोंसोरो एख' टेनसन खालामनाङालै दानो हामगोन बियो गंसे बिजिजोंनो टेनसन खालामनाङा मानसिखौ नायनायावनो मा जादों हमनो हाखाबाय आं बया एक्सपार्टखालै डाक्टरा मादै एख' टेनसन खालामनाङा जों दं दे नायथ'दो डाक्टर बाबु आंखौ बिजि थुनाङालै आं गिसिगारोलै लागिबा फिल्डखौनो होलांलै डाक्टर बाबुलै डाक्टर बाबु खर' साजोब्बायलै थिंनो गावनो बायदिलै आइदिलै दा मा नायदो होनदो हा नै माथो लोमजानाय गोसायानोलाय नै बिजि थुआबा जानाय नङा मिथिबाय ना बिजि लानांगोन नोङो मिथिबाय दसेनो हामगोन एख' टेनसन गैया साया दे साया बाबु सायालै बांबुला साया माखो गिदो नोंलाय जाम्बा आं थानायावलाय आंनोबा 10 खान गोजो लाखांबाय सिगाङो लोमजानायाव नोंनालाय गंसेयावनो हामबावगोनसो जाम्बा आं बिजि लायालै दाबियानो बुंगोनसो दा बाराबा जानाय नङालै आं बिजि लायालै जोबोर सायोलै लागिबानो फिलफोरखौनो होलांदोलै डाक्टर बाबु जानाय नङा फिल जाबाथाय दानो हामगोन आरो दसे उनावनो जाफिनगोन बिनिखायनो बिजिखौनो होखानांगोन खेबसेनो हामखानायनि थेवगां मानसिया बेलथायदो दे थाफ्लियावसो होनांगोन ना गेलै बांबुला गिनाङालै आं दङ जाम्बा आं बिजि लायालै होनलै हा बिजिया थेवगांलै आं बिजि लायालै आयु जा गिदिरखालै बिजिया आयु आं बिजि लायालै आयु जा गिदिरखालै थोर जाम्बा साया बियो बोरमा बिजिया नुवाखै नुनायावसो गोदोर सिगांथिं फिसा नुवाखै जाम्बा आं दाख्लैसो बिखौ 10 खान लाखांबाय लोमजानायाव जाम्बा सायालै माखो गिदिर नोंलाय आं दंना थाफ्लिया रेडि जाबायना आं सुनोसैमोन आइलाय आं बिजि लायालै बुथारसिगोनलै आंखौ नोंसोरो आइला आइ अबाव थांखो थैबायलै
साला हामसिगोन बियो साला थुजुनोबो मोनासै गाख्रावना साला थै आया लावबायसो नामाब्रा सुवा दालाय आया माथो थैनाय बायदिसो दो उन्दुलांखोब्रा आया जानाय नंलालै आंनिसो दाय जाजोबमोन ना थैबाथ' गैलालै मा डाक्टारखौ लाबनांगौ मा डाक्टारखौ लाबफ्लांखोरा डाक्टर बाबु हामारगोना हामाराब्रा माथो लावबायसो खोनालै मा लावबाय होद जानाय नङालै आया सुवादा खारबावबायब्रा आंखौ गारनानै आंखौसो हमजागोनलै होद जानाय नंलालै